Hello, ada channel saya di Giờ này đang tham gia đang cái đang stroll dân mau thì làm lại ở chỗ thì sẽ start hotel là apa yang tham gia nữa company ga sino da bu mura no alu ni ko tham gia cái chính không da ada kira sini जानो दंगासिनो जों दा हटेलाव फिस सिस्टार हटेलाव क'क्राझार पुलिस स्टेशननि खाथियाव साइथिंबारि सिगां फिस सिस्टार हटेलाव ओंखामा दानो गोनां जाहैदों लोगो दङ सासे दांसोलांनाय बेबो जागोन सानैजों जानोसै आरोखि रायलायबाय थादो आंनि भिडिअखौ आबौ मोना सोरबा थोरसिदों सोरबा ओंखाम बानायदों आबौ मोना हाय होनब्ला थोरसि सुदों आबौ मोना दामा दामि रेल स्टेसन नैबे ओंखाम संबाय दं नों संदोंना दै गुदुं फुदुंदोंथाय मिथिया केसानदि आबौमोननि फिस स्टार हटेल सोरबाफोर ओंखाम जानो गोसोबा अमाबाव फैनानै जाफैदो गोथाव गोथाव मोनजायो लाब्रा आलु अमा बेदर बोरमा दाउ गासिबो मोनजोबो नै जोंना जारसोलोंआ बिथाङा आवरायहांबाय नैबे खांख्रिखला भाजा थाइबें दालि लाब्रा पापर बानलु दा जोंना नै आबौआ बेदर हायनो नागिरदों बे बेदर हायनो खोन्थाना मा बेदर संदों अमा नाबो दं रेल स्टेसन बेयो गोथाव गोथाव मोनजायो नोंथांमोनाबो फैना जाफैनो हागोन आंबो जानोसै आखाइ सुनो एरबाय अनला मेवाइ जानोसै बिथाङा नै खरैनि जाबाय जानाया अनला मेवाइखौ जानाया आंहा नै दासो जुरिनो नागिरदों थ' बिदिब्ला जोंनि जानायखौ नायलांबाय दा जानोसै अमा बेदरजों नै जानोसै गोथाव गोथाव मोनजाथारोलै आबौमोनाव नै मा आइथिं दंथाय हाय बुंग्रा दे दावराव नुगोन आइया एसे गिलाबाय थाब्रा गाजर माबाया मेवाइजों अनलाजों नै खिथाब्रा जुरिसै नोंथांमोन जानाहा अमा बेदरजों जानोसै अनलाजों जुरि होबाय लाब्रा एसे लाब्रा फोरमिजों लाब्रा लाबोन दं बेयाव दै एसे लामा दैखौ नै ओंखाम मावलांदो लोगोफोर जाहोनोसै बेनि उनाव भिडिअ खालामफिनसै आयो गाइस जाखांबाय नै दा जाखांबाय आब'आ नै जागासिनो आरो हाय होन दावराव नुगोन नोंबो आखाइ सुना होनो दे बुंदो दे ओइ आब'आ ओंखाम जादों आंहा ओंखाम जादों नै मा ओंख्रि जाखो मैथा ना अमा बेदर भाजा दालि जहल आंनि भिडिअआवहाय
सापर्ट खालामदो आब'आबो औ दे साबस्क्राइब खालामदो औ हेलौ खालामदो कमेन्ट खालामहरदो औ अके आब'लाय जाखांबाय मा ओंख्रि नोंनालाय अनला मेवाइ दे गैया नै दङ माबा बे आब'लाय आब'आ दानखौ होदोलाय नोंहाला मोजां मोजां ना दे मोजां बागाव सासे बे थ्रि सिस्टारनि मेनेजार आब'आ आं बिसिनि हटेलखौ खोन्थानि बेनो हटेल थ्रि सिस्टार फैनानै जाफैनो हागोन नोंथांमोनहा दाखालि लोंनायनि जाबाय दे ओइथिंजाय कललेकफोर दङ खोला खनायाव किसानबो दङ बे कललेकफोर ओमफ्राय नैबे किसान भांगा दंजोबखायो नै गोब्रा फैनानै जाफैनो हागोन गोथाव मोनजायो थ्रि सिस्टार हटेलाव आं खोन्थानि बे पुलिस पइन्ट खाथियावनो ओरै नैबे स्टेट लाइट बाजार खाथियावनो फैनानै जाफैनो हागोन नोंथांमोना